बिटिआरआव थानाय गासै 30 माहारियारि आरो फरायसा आफाद स्टुडेन्ट आरो बिसोरनि जातीय आफादजों लोगोसे जोंहा जि मोनसे कोअर्डिनेशन कमिटि दङ कोअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशन आरो बे आफादनि मोनसे आबुं जि सावरायनाय बेयो जानानै थांबाय आरो गुबैयै बेखौ दानाय जादोंमोन बिटिआर ओनसोलाव 2020 गोजोन गोरोबथानि उनाव सान्तिखौ पार्मानेन्टलि बर'जों लोगोसे गासै हारि माहारिनि गेजेराव गायसननाय आरो जों गोजोरै अनलायनाय बिदा फंबायनि गेजेराव जाहाथे जोङो थानो हायो गुबुन मोनसेया जाहैबाय बिटिआरनि गासै दफाफोरखौ आखरे आखरे मावफुंनायाव जोङो जाहाथे माहारियारि आफाद फरायसा आफादफ्रा खौसेयै जोङो खामानि मावनो हायो आरो थामथियाव जाहैबाय जे जोंनि हारि आरो गुबुन गुबुन समाजनि सुबुंफोरा जे मोनसे आसा आरो मिजिं दङ जोंहा जे माहारिनि जेंना जेंसिफोर दङ बर' हारियाबो गोबां जेंना जेंसि दङ सुस्रांनायनि लामायाव माखासे सुस्रांजाबाय जेरै कच राजबंसिफोराबो दङ आदिबासि सावताल बिथांमोनाबो दङ बाङालिफोराबो दङ गरखाफोरनि जेंना आरो गोबाङानो गावबा गावनि अधिकारखौ लानानै दिनै खोथा बाथ्रा बुङो नाथाय जोङो कमन एजेन्डा माखासे तयार खालामदों सोलोंथाइनि खेथ्रआव समाज फोसाबनायनि बेलायाव आरो गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै जोङो सावरायबोदों आरो बै हारिफ्रा गावबा गावनि अधिकारखौ मोन्थों जाहाथे रावनिबो अधिकार मोननायाव रावबो हारिनि माने बिथांमोननि राइट्सआ जाहाथे खर्ब जाया बे बिथिंखौ लानानै जों सावरायदों आरो जौगानायनि बेलायाव दिनैनि सावरायनायाव बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङाबो दसे समनि थाखाय बाहागो लादों जिहेतु गासै फरायसा आरो माहारियारि गौथुमफ्रा बिथांजों सावरायनायनि थाखाय दाबि दैखांदोंमोन बे हिसाबै बिथाङा बाहागो लादों लोगोसे क'क्राझार लकसभा 1 नम्बर लकसभानि बिजाथि सिडली समस्तिनि एमएलए बिथाङा एमएलए हिसाबैबो आरो बिजाथि हिसाबैबो लकेलनि जिहेतु एमएलए बिथाङा बेयाव सावरायनायाव दङमोन आरो बे सावरायनायाव गोथौयै आरो गुवारै गासै बिथिंखौ सावरायनाय जायो जिहेतु बिसायख'थिनि सम बिनि सिगाङावबो जों सावरायदों आरो बेयाव बिटिआरनि मानगोनां चिफ आरो लकसभा समस्तिनि बिजाथि क'क्राझारनि जयन्त बसुमतारी बिथाङा मदद होनो थाखाय खावलायदों आरो गासै फरायसा आफाद माहारियारि आफादफोरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ लाफानानै सान्तिनि थाखाय हारिनि जौगानायनि थाखाय जोंनि बिदा फंबाय अनलायनाय बेखौ मजबुत खालामनायनि आरो जोंनि इस्यु आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ दिल्लीनि मजियाव जाहाथे लानानै थांनो हायो आरो सलुसन खालामनो हायो बे मोनसे सार्थजों बिथांखौ मदद होनायनि खोथाखौ दिनैनि सावरायनायाव बयबो मतामत होबाय आरो बे हिसाबैनो बयबो बिथांनि देरहासारनायखौ लुबैदों बे बाथ्राखौ दिनैनि सावरायनायनि गेजेरजों फोरमायबाय आरो दिनैनि सावरायनाया मोजां जादों उननि समाव बिटिआरआव थानाय गासै बिटिआरनि आफादफोरखौ लानानै बिटिआर ओनसोलनि सार्थ गोजोन जौगानाय आरो जेंना जेंसि सुस्रांनायनि सार्थ दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगोन आरो बे बाथ्राखौनो दिनै जोङो बेयाव गुवारै आरो गोथौयै सावरायदों भारत सरकारनिफ्राय इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा
6901341656 आरो डालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।